खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 4 डिसेम्बर 2022 बाराय जाबाय रबिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बर' बिजोंनि खौरां बिजोंखौ दासिमबो गोबां दैदेनगिरिफ्रा गोनांथि साना। बर' ससाइटिनि दैदेनगिरिफ्रा दासिमबो बर' बिजोंनि खौरांखौ गोनांथि सानाखै। गुबुन हारिखौसो एबा असमिया बिजोंखौसो बांसिनै गोनांथि सानो। नाथाय गुबुन हारिनि निउज चेनेलफोरा जोंनि बर' हारिनि जेंनाफोरखौ अदेबानि माखासे गोनांथि खौरांफोरखौ गावसोरनि निउज चेनेलाव होफेरामोन। बेनि अनगायैबो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोर इउपिएल आरो बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफोरा बाथ्रा बुङोब्ला एबा सोंखारलायोबा बेहाय खौरांगिरिफोरखौसो जोंनि मानसिफोरा दाय होयो होननानै गोदानै सायख'जानाय अदेबानि गोदानै बिबान मोननाय अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि आफादगिरि हांगामा नार्जारी बिथाङा रोखा बुंथिदों। AIUDFनि दैदेनगिरि आरो आसामनि MP आजमल बिथांनि हिन्दुफोरखौ लानानै बाथ्रा बुंनायनि उनावनो बिथांनिसिम मोनसे खैफोद सफैदों। आसाम कंग्रेस कमिटिया फैगौ खुंजानो गोनां लकसभानि बिसायख'थियाव आजमलनि दैदेननाय AIUDF हान्जाजों गोरोबथा जाला। मानोना AIUDF हान्जाया बे समाव आसामनि BJP हान्जानि जानानैसो खामानि मावगासिनो दं होननानै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनिफ्राय जाकिर हुसेन सिकदार बिथाङा फोरमायदों। आसामनि बरपेटा जिल्लानि जोबथेसालियाव जोबजानाय सासे दायनिगिरिखौ थैना थानाय थासारियाव बोखांनो हादों। थैनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय अमर आली। अमर आलीया मानसि बुथारनाय केसनि थाखाय जोबथेसालियाव दोनजादोंमोन। नाथाय अमर आलीया जोबथेसालियाव माबोरै थैखो, हारसिं थैखो ना सोरबासो बुथारखो, बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। बे समाव अमर आलीखौ बरपेटा मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनानै जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरगासिनो दङ। मोनसे दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों। बेबायदि दुखुनांथाव जाथाया जोंनि बे हादोरनि गुबुन गुबुन रायजोफोराव सोमजिबाय थायोमोन। नाथाय बे खेबाव आसामावनो जादों। आसामनि गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय हाथिगाव ओनसोलनि सिजु बारियाव सासे आइजोआ गावनि 7 बोसोर बैसोनि फिसाजो गथ'खौ लाफानानै गावसोरनि जिउखौ फोजोबदों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय नाजमा बेगम। नाजमा बेगमा थैनायनि सिगां भिडिअ'बो खालामना गालांदों आरो भिडिअ'नि गेजेराव गावनि थैनायनि गुबै जाहोनखौ फोरमायदों। नाजमा बेगमा बुंनाय बायदिब्ला गावनि फिसाय आजाद आलीया गावखौ आरो गावनि फिसाजोखौ सानफ्रामबो अयथासार खालामबाय थानानै बुयोमोन। बेनिखायनो सहायनो हायैयाव बिसोरो बे जाथायखौ खालामदों होननानै भिडिअ'नि गेजेराव रोखा बुंना गालांदों। उनाव बे जाथायखौ पुलिसा खौरां मोननानै आजाद आलीखौ एरेस्ट खालामनाय जादों आरो बिसोरो मालायनि न'आव भारासो थायोमोन। जोंनि बे सा सानजा भारतनि मिज'राम रायजोनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सफैदों। मिज'राम रायजोनि सा 9 मिज'नार्सफोरा जापानाव खामानि मावनो थाखाय सायख'जादों आरो सायख'जानाय सा 9 मिज'नार्सफोरखौ जापानिस लेंगुवेजनि फोरोंथाय लानो थाखाय दिल्लीयाव हरनाय जाबाय होननानै खौराङाव फोसावनाय जादों। हाजों होसिनजानानै सा 7 सुबुंफोरा अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। छत्तीसगढ़ रायजोनि सिङाव थानाय मालगावआव हा जावबाय थानायाव हाया गोलैसिननानै बे जाथाया जादों। उनाव जाथायखौ खौरां मोननानै SDRFनि हान्जाया थांनानै रैखा खालामनो थाखाय अदेबानि गोथै सह'खौ बोखांफिननो थाखाय अपारेशन लन्च खालामनाय जादों। उत्तर प्रदेश पुलिसा सासे कनस्टेबलखौ गावनि बिसिखौ बुथारनायनि थाखाय एरेस्ट खालामदों। थैनाय बिसिनि मुङा जाबाय शिखा। शिखायाबो सासे पुलिस कनस्टेबल महरै साख्रि मावगासिनो दंमोन आरो बुथारग्रा दुथां कनस्टेबलनि मुङा जाबाय आकाश। आकाशआ गावनि बिसि शिखाखौ थांनाय सेप्तेम्बर दाननि 15 खालारावनो बुथारनानै खारखोमानानै दंमोन। नाथाय जोबथायाव एरेस्ट खालामबाय। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। BTSनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रा मुलार बिथाङा मिनियो, गाबो, बबेयाव मा खालामो ना उन्दुना थायो बेजों जोंहा जेबो लोब्बा गैया। जोङो जोंनि बड'लेण्डनि 35 लाख रायजोनि जौगानायासो जोंनि थांखि होननानै BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों।
नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।